बाथ्रायाथ' जोबोर सिरियास जाबाय दायो। बे मैदेर वाइटि आरो निजोरानि बिनानाव ना मा होनना बुङो बेजों बुला बुसि जाबाय ट्रेन सिङावनो। मानि थाखाय जादों बेखौ नोंथांमोना एसेबाबो हमना मोन्दों जानो हागौ। भिडिअ दा भाइरेल जागासिनो दङ भिडिअआ। बिथाङा मैदेर वाइटिया बिसोरखौ एक्सप'ज खालामदोंमोन। बिसोरो माबा माबि गाज्रि बेफारि माबा माबि बेफोरबायदि बुंनानै माबा माबि भिडिअ माबा माबि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेखौनो लानानै बियो बुंना लादोंमोन नालाय आं रङियाव थांगासिनो दङ माबायाव थांगासिनो दङ स्टेसनाव लोगो हमनो हागोन मागोन होनना बुंना लाबाय। बेबो लोगो मोनफ्लांबाय जां बेबो थांबाय जां थांनानै बेयाव दा एक्सन लाहैबाय बेखौ बियो माने फाइटिं खालामहैबाय नांलायहैबाय बुलायहैबाय बुंदों बेखौ भिडिअखौ दान होननानै आरो बुंदों बिजिरनाय जागोन मेल मिटिं लानानै नायबिजिरनाय जागोन होनना बुंदों। थिगानो नायबिजिरलाय नोंथांमोना नोंथांमोननि बे पार्सनेल बाथ्रा। नाथाय निजोराया बुंदों मा बुंदों इयो गावनि फेसबुकआव नोंथांमोना बेफोरबायदि जोंखौ बुखैनो गोनां दरखार गैया। बे जोंनि गोसो जों मा मावो मावा जों मा खालामो खालामा मा खालामनानै फैसा खामायो बेफोरबायदि बुंदों। बेफोरबायदि नङा जों नुखायो दानि ससियेल मिडियाफ्राव नुनानै जोङो गाज्रि गोसोआव मोजां नाङा जोंहा नुनानै माने समाजाव गाज्रि इफेक्ट गोलैयो नालाय। बेफोरबायदि जों जाथायफोरखौ नुयोब्ला जेरैबायदि जाथाय नोंथांमोना नंगौ नङा बेखौ जों बुंनो थाङाखै। अब्लाबो नंगौबो जानो हानाय नङाब्ला ओरैनो मानो भिडिअ बानायनो बे मैदेर वाइटियाबो जुदि नंमारगौब्ला जोंहाबो मोनसे राइट दङ जोंहाबो अधिकार दङ बुंनो हानायनि बन्द' खालामनांगौ होननानै जोंबो बुंनो हायो। बेखौ समाजाव गाज्रि इफेक्ट गोलैयो नालाय जों बेखौ बुंनो हायो। जोंनि बर' हारिनि थाखाय लासिं सिंनि बाथ्रा जायो। बेनि थाखाय जों बेखौ गासैबो सोंखारिनो हायो जों गासैबो बुंनो हायो। बेखौ नोंथांमोना बुंबा जाया दे बे जेबो बुंनो हाया जेबो जोंनि गोसो बियो होननानै बुंना लाबा जाया बियो सब बुस्थुआनो गोसारो नालाय बेखाय बुंनो गोनां बायध' जायो। बिथाङाबो थिगानो मोजां खामानिखौनो मावदों। बिथाङाथ' नोंथांमोनखौ बुंखादों बेफोरबायदि पाक्का नंखागोन होननानै नंगौबालाय आरो माथो नोंथांमोननिबो भुल दङ बेयाव। थेवब्लाबो नोंथांमोना दायो नायबिजिरलायगोन होनना बुंदों नायबिजिरलाय मा रिजाल्ट ओंखारो नायब्लानो जाबाय। खिन्थु दायो नोंथांमोननि बुलायनाया भिडिअ भाइरेल जादों मैदेर वाइटि आरो निजोरानि बिनानाव नामा मा नाम बेखौ आं मिथिया दायो बिथांमोना बुलायनाया भिडिअ फेसबुकाव भाइरेल जागासिनो दङ फुरा। मानि थाखाय जादों मानि थाखाय मादों होननानैथ' दा सोंथि जाखांगोन। ओरैबायदि डाइरेक्ट थांनानै बुलायहैनो नाङामोन मोनसे कन्टेक्ट खालामग्रोनानै कानेक्सन खालामनानै रायज्लायग्रोनानै सल्भ खालामनानै लाग्रोनांगौमोन। बेनि उनावसो फेस टु फेस बाथ्रा रायलायनांगौमोन। नोंथांमोना डाइरेक्टनो थांनानै बुलायै बुलायल' बहा जानो बिदिबाथ' जाया नङाना। बिदिब्ला गासैबो मिथिजोबखागोन नोंथांमोनखौ भाइरेल जाखागोन भिडिअआ। बेयाव नोंथांमोननिबो भुल दङ निजोरामोननिबो भुल दङ बेयाव निजोरानि बिनानावनिबो भुल दङ बेयाव।